खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। दिनै 21 आगस्ट 2023 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिंनो लाबाय। मेष राशि। गोसोआ गोजोन गैयै जागोन। मानिबा जाहोनाव गिखांनाय फैगोन। उसुखुथुजों साना बारलांगोन। वृष राशि। गोसोनि जिंगाया जोबनाय नङा। बायदि मैया साननायजों नाख्रेब जागोन। मिथुन राशि। मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों समा बारलांगोन। बायदि हाबा हुखायाव मुखुब जानानै थागोन। देहाखौ मेंनाय मोनगोन। कर्कट राशि। जिउआव गोजोन फैगोन। समा आलो गोजोनै बारलांगोन। गोसोनि हास्थायनाय लुबैनायखौ मोनफुंगोन। सिंह राशि। गाहाम सान। जेबो हेंथा गैयाजासे खामानि मावनायाव जाफुंसारगोन। मुलाम्फा गोनां खाबु फैनो हागौ। कन्या राशि। गोसोआव मोजां मोननायनि दोहौ सोमजिखांगोन। नखराव अनलायनाय फैगोन। बिमा बिफानि गोथार अननाय मोनगोन। तुला राशि। दावबायनायनि खाबु दं। गोनांथार खामानि लानानै गुबुन जायगायाव दावबायनांनो हागौ। वृश्चिक राशि। थांनो लुबैनाय जायगायाव दावबायनो मोननो हागौ। रंजा बाजायै सानखौ बारहोनो हागोन। धनु राशि। गासैबो खामानियावनो हेंथा नुजाथिगोन। गोबां जेंना जेंसिनि गेजेरजों लामा हान्थिनांनो हागौ। साननायफोरा फैमाल जागोन। मकर राशि। रांखावरि खहा दं। आरजिखानाय धोन सम्फथिखौ खोमानांनो हागौ। कुम्भ राशि। खहा गोनां सान। रांखावरि खरसा जासोगोन। देहाया जेरा मोनगोन। मीन राशि। सुथुरा बांगोन। नखरनि सोद्रोमाजों दान्थे बिदान्थे जानो हागौ। साना गाहाम नङा। दिनैनि राशि फरायथिंनाया एसेनोसै। बेजों लोगोसेयैनो बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांनो थाखाय आनान गसाइनियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।